दासो मागो ला सारगोन आरो इयो मान आं जाया फिथा सावग्रा आं जाला बिदि बुंबाय मिथिबाय नैबे माइब्रा गुन्दै नालेंखरनि नालेंखरा बे गिलास माइब्रानि नै बियो मा फिथा होनो बेखौ गिलास फिथा नै कुकाराव सावदों ओमफ्राय नैबे बेलेग नैबे सिथाव नै नालेंखर मादैया बै नै खेरखायाव मोननाय दं फिथा इयौ जानो र' मोनसे जाग्राफोर गैया ओइ फैसालाय दं फैसा मोनथाल' नै फिसा जादों जानो नै गिलास फिसाया नै बख'नो बख' जानो र' गिलासनिखौ माबायदि इसोर गुदुं गोनांलाय बेखौ जानोसै दाबो मोना नै फिथाया मोना नै कफि गिलासावसो दाबो मोना सावग्राखौ खोन्थाया नै बे मोनथारसिगोन माबायदि मोनथ'नाय कफि गिलासबावसो नै माइब्रानि लाहाव नै मा फिथा दे आनो र' बिथिं बेलेग सावलायदों बिथिं बेलेग नालेंखराफोर लगायनांसिगोन दाबो लगाय दासो बेसेबां लगायबानो जायो नालेंखर आइया माथो गैयानो जाजोबखो गिलास फिसा जाग्राया फस्ला मोनजासिगोनखाय लाहाव र' मारै जायो नायथारना बेखौ मा फिथा बेयो नालि सिलाय नामा गिलासखौ ओरै संख'आ ओरै आखायाव नै गुदुं गोनां नायथार खोख्लैबायसो देलाय जालाय मारै जायो देलाय बेसे दाउ खिनांगौ बेयाव ओरै जा एसे गोथाव गोथाव नामा बोरैबा खावख्लिंसो मोनामदों नैनासो मोजां जादों संनाया नङालै बिदि मायाबा मोनामनाय मोनो आंबो बेखौ मोनसे जाबावनोसै आं नैबे सिथावखौ माइरंआलाय सुजि दङ इयाव सुजि जानोबा लदा होआ बे होजोब नालेंखर मोनजाना मोनजाखैलाय फिथावलाय जेबो बुंनो नायाखै आं फिथाखौनो जमा लगायजोबखादों बे दाउआ खायसो जादों आं खोब मालायनि फिसा उल्था अमा सावनाय दिनैसो जाफेरसिगोन मा होनदों सिख्लाफ्रानो
ที่ใครแล้วไปทีได้ 이슬아 네 손에 참 파시 나나 시로 몰라요 뭐 트이 비자 파시 나나 티가난 거 엄청 싫어난 거 가고 티가난 거 날린 걸고 라 근데 비지로 호난래 마음 그 비알래 가고 티가난 거 비지가 파시 그 벨텐체 문바이 그만 에 카메라에 미셔 그자 사오겠네. 아바 마비 자네 뭐 낸 거자요 아바 마비 뉴스 보내 그 잔라 나 농내 농이 콜라 왜 나 이거 숨나서 기라스 쿠스 하나 인제 오라스 라브가 우카드 비 코피 기라스고 사봉치 문체 문학이나 마둘래 그 장만 작은 데 장난해 아니 무슨 장난아 ได้คุณอะไร 마라이코 라이코니 그다 기야 왜 화이 네 버리자 ถ้ามึงชนแล้วจะหาชิชนแล้วจะเลยเราพูดไปดิ 상황 살릉 드든 그 뭐야 말래 กูรู้เชื่อกูรู้เชื่อ 다 보면 알리 마을에 그 코피 기라스나 마하네 졸리면은 왜 지금 오래 하나 진짜 오래 지금 혹시 길라스 마비자네 호시온 삼촌나 길라스 피자 다른 거 알지 니 감자를 밤자시키면 나가오네 송그레 시동거 가요 나ling 꼴보던 게 시어 거여 시어 사오던 거네 다 보면 알리 맛있고 올라요 네 sebab itu cuma jangan aja kopi gelas. laki yoga kenal ada mi deh juli saudara pasti bukan aku suka kau shor kamu harus bayi ni sabene udah mulai lebih dia saudara 야, 그럼. 네, 이거 빠진 피자 사고. 바쁜데 시풍랑 내려야 जोंहाबो थांना आसा थांदाराय मोसाग्राफा रानिमना थ' दुगैलायबायमोन नै मोनसियाबनोसै मोनसियाबनोसै इयाव थांदावबासो मोनगौमोन ना जोङो बेलेगाव थांनो होमबा उन्दै-उन्दैना बाख्नायबाव एसे थांनो गोसोथारमोनलै नासो थाजोबखादों गासिबो मोसानोरोंनाय नङा बिसोरो बेलेगाव मोसायोब्रा दैमालि सोंहरलाय उनजु सोंहरलाय जोंहासो हालमाजि बायदि सोंहरजाबाय थायोदां 왜 खनसेनो ओरै हरलाय थै नाङा गिदिर-गिदिरद्राय जायो मागो सावालासिनो मागो बायखांगासिनो दासो सावलाबाय थादों मासो खुगायाव जाजायाना होमबाना गुवार जायो मागो सावालासिनो दासो बारनांदों मागो बायखांनानै 야 이거 문제도 부가라는 장 자바도 콩난 자하시고 하면 बेदरफोर जानानै मागोफोर जाबा थै मा मोनदों बुरजा होयो ए खामायसिनै सावग्राफ्रा फाथा लाथारालै नारेंखलखौ गयथिबो एवनाय ओमफ्राय गामि नै राखिला फिथिया Kilas kila. Mun ba iya. Mun ba mun ak jang.
Gila bisa. Kapan baik kita ya? Sansai, getau-getau. Deh. Gila bisa. Sansai, pokok dai. Dia pokok naik pokok dah. Nhiều cái này không khát. Kili pokok bukan nih. Pokok sini ya. Cikang dia. Nih beko ari nanti kurang dan ya zakun mai doi nih. Baik sulit deh say. Arman siapa? Serba satu ini. Jangan kita pindah ke media. Masih tahu mana? Karo. Kurang. Ayo, kemur baca. Sulit. Sebenarnya. Đây, sắp xem mới được đam mê khởi. Musala langsung Kau kuning entertainment channelเลยถึงเบ้ Cười là lên. Đây, lagi. bisa dapat xem mới khả. Nah, lingkur apa? สืบในแค่หรือเนี่ยมาไป Lah kau nih bisa sama enggak? Akhirnya mau bisa mana mana. ข้าวสมเขาละคือทรลังด้วยมุสันวันนี้แค่ปากันอีพาจุกุ